गिबियावनो जोंनि बर' हारिनि थाखाय जायफोर जोहोलावजोआ मुंख्लं जालांबाय जिउ बावलांबाय बिथांमोननि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन थानो हायो बिनि थाखाय आं गिबियावनो आनान गसाइ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज खालामग्रोबाय। बे समाव नोंथांमोना जोंनि जा मुंख्लं नखरफोरनि जा बुंनो गोनां जों सुबुंफोरजों बा जोंनि रायजो राजाफोरनियाव बुंहरनो नागिरदों शेयार खालामनो नागिरदों बेवहाय मदद खालामफैनाय नोंथांमोन गासै मिडिया पार्सननिसिम जों बड'लेण्ड मुंख्लं नखर आफादनिफ्राय साबायखर हामलायनाय बावहरग्रोबाय। दा जों बड'लेण्ड मुंख्लं नखर आफादखौ मानो दानाय जादों बेवहाय खायफोरा जोङो सोंथि फैगासिनो दङ। गोबाङानो सानदों जे जोङो जोंनि जि सरकारनिफ्राय मोननाय अनसुंथाइ लोगोसे जों रिहेबिलिटेसननि मुङाव जों जाहाथे साकरि मोनो बेनि थाखाय जों एसे फाग्ला बायदि गिदिंथिंदों होननानै खायफोर बुंनो नागिरदों। नाथाय जोंनि थांखिया नैबे नङा, बेल' नङा, बेबो जोंहा थांखि नङा बेबो जोंहा थांखिया दंखायो। दा दिनै जोंहा बड'लेण्डनि थाखाय गोबाव सम दिनै 30 बोसोर बर' हारिया मुभमेन्ट खालामबोबाय सोमावसारबोबाय। दा बे गोबां समाव बर'फोरनि गेजेरावनो टिभि हानजा दिहुननानै बे बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोगासिनो दङ। दा दिनै फैयै फैयै बिटिसि एकर्डनि गेजेरजों बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोरोन्थि जादों। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि बे बड'लेण्ड जे मुभमेन्ट बे जोबनाय लामाजों फैगासिनो दङ। दा बेयावहाय जायफोर टिभि हानजायाव थानानै जाय दैदेनगिरि बिथांमोना गावसोरजों लोगोसे बिथांमोना जे गावनि जिउ माबाखौ समखौ होनानै गावनि गोनां समखौ होनानै बर' हारिनि थाखाय नाजाबोगासिनो थाबाय। लोगोसे जोंनि मुंख्लंफोराबो जिउ बावसोमनानै लोगोसे बे हानजाफोराव थानानै जाय टिभि हानजायाव थानानै बिथांमोना गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि थाखाय जा एफर्टफोर जाबोदों। दा बिनि लोगोसे बेयाव खस्थ' खालामनाय बिथांमोनजों लोगोसेनो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङा बेयाव खस्थ' खालामनो गोनां जादों। बयबो जाहोनाय लोंहोनायनिफ्राय जा आफादफोरखौ दैदेनलांनायाव रां गोनांथि जायो, बायदिसिना जायो, नांगौ समाव जों बिथांमोननि जानानै बुंनो गोनां जानाय बेबायदिहै बिथांमोननो थाफानाय लोगोसे पुलिस आर्मिजों गोबां बुख्रेब जानानै दिनै फैयै फैयै बर'नि जा नांगौ होननानै दाबि बुंनाय बे बर'नि जिथुनिखि टिभि हानजा बियो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोबथायाव फैबाय। दा बेनि गेजेरजों मोनसे खोथा जों बुंनो नांगोन जे जोंनि बर' हारिनि जायफोर आखा जाय खस्थ' खालामनानै दा बेखौ दैदेनबोबाय थादोंमोन आरो बिथांमोना खस्थ' खालामदोंमोन। जोंनि मुंख्लंफोराबो जिउ बावसोमदोंमोन, दैदेनगिरिया बहुद गोबां खस्थ' खालामनानै जा बर'नि थाखाय जा नाजागासिनो दङमोन। दा फैयै फैयै जिहेतु बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाफोर मोनबाय बे गोबां मानसि ओरैबायदि बुंनो नागिरदों जे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जा मोनबाय बेबो जेबो गैया, दाउदै खख्ला होननानै खायफोर बुंदों। दा बे खोथाखौ जोंनि मुंख्लं नखरफ्रा एसे दुखु मोनदों। ओरैबायदि जादों जे हसायैनो जोंनि बर' हारिया एसेबां खस्थ' खालामनानै फैनानै मुंख्लं जाबोनायनि उनावहा टिभि हानजाफोरा एसेबां खस्थ' खालामनायनि उनाव दिनै मोननै गोरोबथाया जाखांलांनायनि उनाव थामथि गोरोबथायावबो जुदि जोंना बर' हारिया जेबो गैया बिदि बुङोब्ला जोंनि मुंख्लंफोरनि जिउमाया ओरैनो थांबाय नामा? बे खोथाया मोनसे माबा जाना फैदों। ओंखायनो आं रायजो राजामोनखौ मोनसे खोथाखौ फोरमायनो नागिरदों, खावलायनो नागिरदों जे बिथांमोननो बुंनाया थारै सत्य नंगौना नङा बे खोथाखौ जाहाथे जोंबो एसे सावरायलायो, बुंलायो। दा बेयाव बिटिआरआव मा दंमोन, बिटिसिआव मा दंमोन, बिएसिआव मानो गले गले जोंहा एकर्ड खालामनो गोनां जादोंमोन बेफोरखौ जों एसे सावरायलायनो थाखाय रायजो राजाजों बुंलायनो थाखाय बिथांमोनाबो जाहाथे बिनि सायाव सुबुरुनफोरखौ होलायो, मा थालांखो मा थालाङाखै बेखौ सावरायनो थाखाय बा रायजो राजा एगारनो थाखाय जों नोंथांमोनखौ दिनै लिंहरनाय जादों। दा जों मोनसे खोथा बुंनांगोन जे बिटिसि बर'नि जितु एकर्ड बे गले गले मानो जादों। दा बेयाव दैदेनगिरि बिथांमोना बुंदों जे बिएसि एकर्ड, बिटिसि एकर्ड बिथांमोन बेफोरबो जोंनि बर'नि मोनफा मोनफा आगान होननानै दावगालांनायनि। दा जुदि खायफोर ओरैबायदि बुंनो नागिरदों दे जुदि बेफोरखौ खालामाब्लासिनो थोंजोङै दा बिटिआर जितु एकर्ड जाबाय बे खेबसेयावनो मानो खालामदिया। दा बेखौ बेबायदि जुदि जानायमोनब्ला नोंथांमोना मिथिगौबा जोंनि बर' हारिया बयबो मिथिगौ जे बिएसि जितु एकर्ड जानायनि आगोलाव एबसुनि जानानै जा सोमावसारदोंमोन बे समाव जोंनि बर' होनोब्लानो बयखौबो हमनानै बुंनायनि माबाखौ लादोंमोन। गोबां मानसिया जों टाउन सहराव थांनो हायामोन, बर' होनबानो बिथांमोना इनिमि होननानै लायोमोन। आरो बेबायदिनो जों गोबां मानसिखौ न'खराव लाखिनानै डक्टर मेडिकेलाव लांनो हायियाव फोथैना लानो गोनां जादों। नाथाय जेब्ला बिएसि एकर्डआ जाबाय एबसुनि गेजेरजों भलन्टियार फर्सनि गेजेरजों बेनिफ्राय बिएसि एरियाखौ जा बर' हारियानो जा सलायनो मोननायनि गेजेरजों जा मोनसे एरिया खानानै होदों बेखौ सलायनो मोननाय लोगोसे
खायफा डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावबोनो हादों बेबायदि बर' हारिया दिनैसिम एसे जावगाबोबाय थादों बेनि गेजेरजों जिथु फैयै BLTनि सोमावसारनायनि गेजेरजों BTC जिथु एकर्डआ जाहैबाय बेयावबो 40टा मोनसे डिपार्टमेन्टखौ लाबोनायनि गेजेरजों जोंनि बर' हालामाव गोबां मोजाङै खुंथाय बिथांमोना खुंलांनो हादों आरो बिनिफ्राय जोंनि जाफोर बर' सुबुं बिथांमोना फरायनायानो जा लेखा फरायानो जा जोंनि बायदिसिना बिथिङाव जा दावगानाय बिथांमोना जथेस्थ' हेल्प खालामलांनो हादों खायफा सुबुं बर' लाइमोनफ्रा बेयाव साख्रि जानोबो हादों दा खोथाया जाहैबाय BTCखौ दोनथ'नानै बा BTCनि सायाव BTRखौ मानो एकर्ड खालामखो BTCआव मा खालामखो बे खोथाखौ जों एसे सावरायनो नागिरदों जे BTCआव मा गैयामोन आरो जों अरायथा जिथुनिखि सोमावसारनाया जोबगोन ना जोबा बर' हारिनि गेजेराव जे जौगानाय लाबोनो हागोन ना हाया BTC एकर्डनि गेजेरजों BTRनि एकर्डनि गेजेरजों दा BTR एकर्डआ जिथु जाफैबाय बेयो मोनसे सोंलु फैदों आरो ओरैबायदि जादों जे BSc समाव एकर्ड खालामनायनि उनाव BTC समाव एकर्ड खालामनायनि उनाव बे सोमावसारगासिनो थानो गोनां जादों थिग बेबायदिनो BTR एकर्डनि उनावबो सोमावसारनो गोनां जागोन नामा बे बेलायाव जों एसे सावरायलायनो नागिरदों दा BTC समनि खोथाखौ जों एसे नायनो हायो बे गिबियावनो जे BTC एकर्डनि गेजेरजों अरायथा जिथु गोजोननाय बेखौ हयथ' लाखिनो हायामोन जों मोनथिगौ जे मोनसे हारिखौ जौगाहोनोब्ला निश्चय शिक्षाया जोंहा गोनांथि सोलोंथाइ जेब्ला मोनसे हारियाव सोलोंथाइया जौगाया अब्ला बे हारिया जौगानाया एसेबां गोरलै नङा दा BTC एकर्डनि गेजेरजों सोलोंथाइनि जा राहा दा जिबिलाकनिकि LP सेक्सनखौ नायनांगौ ME सेक्सनखौ सामलायनांगौ बा हाई सेक्सनखौ बे एडुकेशन डाइरेक्टरा जोंनियाव गैयामोन ओंखायनो दा जोंनो नांगौ बायदियै जोंनि बर' मिडियाम स्कुलफोराव जाफोर फोरोंगिरि होनांगौमोन बेखौ मालायनि सायाव सोनारना थानो गोनां जायोमोन बा आसाम गभर्नमेन्टनि सायाव सोनारना थानो गोनां जायोमोन लोगोसे बे फोरोंगिरि जाफोर स्कुलाव बर' मिडियामनि स्कुलाव फोरोंगिरि नांगौ बेखौबो जोंनि BTC काउन्सिलनि गेजेरजों डाइरेक्टलि थोंजोङै जिथु होनो हायामोन ओंखायनो जोंहा ओरैबायदि समस्या जाबोदों BTCनि गेजेर समाव जे सम हारसा मिडियामनि बिजाबफोरा 3 मास आगोलाव ओंखारो खिन्थु बर' मिडियामनि बिजाबफोरा खमावनो 3 मास उनावसो ओंखारो बेबायदि जानाय लोगो लोगो मोनसे समस्या जायो जे गुबुन हारिया 3 मास आगोलावनो फरायनो मोनो खिन्थु बर'फ्रा 3 मास उनावसो फरायनायनि मोनसे माबाया जाबोदों बेबायदिनो दाना हयथ' 2017आवबो जोंनि बे गोजौमा फरायसालियाव मोनसे कन्डिसनखौ जानायखौ जों नुनो मोनदों दा जितियानोखि जोंनि जौमा फरायसालिफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव फैदोंमोन खिन्थु बे समाव जोंनि बे बर' फरायसा जाय जौमा फरायसा फरायदोंमोन बिथांमोना बे समाव फार्स्ट सेमिस्टारखौ बिजाब गैयालासेनो आन्दाजाव होनो गोनां जादों माने बे समाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बिजाबा ओंखाराखैमोन बेबायदि बिजाबखौ जेब्ला दिहुननो हायाखै बड'लेण्ड इउनिभारसिटिया ओंखायनो जोंनि बे जाय प्रभिन्सियेलाइज कलेज जायफोरा गभर्नमेन्ट कलेज बिथांमोना मा खालामदों फिन माबायाव थांफिननो गोनां जादों गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दाराव दा बेबायदि जायोब्ला बे शिक्षानि थाखाय जा बिनांगौ दा सोलोंथाइनि थाखाय जा जौगानांगौ बिनि थाखाय बिनो गोनां जानाया गोथों जानानै दंमोन आरो ओंखायनो जों सोमावसारनाया हयथ' बिनि उनावबो बे शिक्षानि थाखाय सोमावसारनो गोनां जादोंमोन बे मोनसे नैथियाव जिथु प्रकाशन पावार दिनै डाइरेक्ट जिथुनाखि जोंहा जे बेयाव जाब्रबनाय जाथायफोरखौ जे माबा खालामनो थाखाय कन्ट्रल खालामनो थाखाय जि पावार थानांगौ बे पावारा जोंनि माबायाव गैयामोन BTCनियाव गैयामोन बे पावारखौ जों स्टेट गभर्नमेन्टआव सोनारनानै थानांगोन जायनि थाखाय जोंहा BTCनि खमायाव जाब्रबनाय जाथायनि खारनाव गोबां समाव मोनसे हारिजों गुबुन हारिजों जोंहा एना एनि जालायदोंमोन दा बेयाव थोंजोङै जोंखौ बुंदोंमोन जे बर'फोरानो बे माबायाव जाथायाव डाइरेक्ट इनभल्भ दङ बिथांमोननि जायगायाव जों मोजाङै थानो हाया बिथांमोना जोंखौ गोबां खस्थ' खालामो जोंखौ दांलाय सुलाय खालामो ओंखायनो जों बेयाव थाया होननानै बिथांमोना गोबां माबागोन स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ बुंदोंमोन जे बर' बिग्रायारिफोरानो बेफोरखौ खालामदों बेबायदि जाथाय बिथांमोना नुनो मोनखादों आरो बिनि कारना जाहैबाय जिहेतु जोंनि आखायाव बे प्रकाशनखौ सालायनायनि जिथु राहा बे थोंजोङै जिथु गैयामोन दा बेबो मोनसे आरो ओंखायनो जोंनि बेयाव जे गोजोन मोनसे सिस्टिया थानाय नङामोन BTC एकर्डनि गेजेरजों बे मोनसे रोखा जानानै दङमोन दा थामथियाव बुंनांगोन दा जोंनि दा रां रुपा जिथु BTCआव डाइरेक्ट फैनाय बियो हयथ' आसाम गभर्नमेन्टनि गेजेरजोंसो बै सेन्ट्रेलनि जिथु रां फैनांगौमोन दा बेबायदि जायोब्ला गोबां डेभेलपमेन्टनि खामानिखौ जों डाइरेक्ट मावनो हाया बिथांमोनखौ सोनारनानै थानो गोनां जायोमोन आरो लोगोसे बिनि अनगायैबो जे जोंहा
काउन्सिलनि लोगोसे साधारन जनसाधारनखौ जा डेभेलप खालामनाय जौगाहोनाय बा सोलिना थानायनि जिथु बिथिं बे बिथिङा जोंहा बिटिसिआव हयथ' थोंजोङै गैयामोन ओंखायनो जों गोबां बेयाव बिटिसिनि एरियानि सुबुंफोरा गुबुन हादोरखौ एबा रायजोफोरखौ सोनानै थानाय सोलिनो गोनां जादों दा बे बेलायाव जों बिटिआरआव एसे नायनो हायो दा बिटिआरआव नायोबा नोंथांमोना नुगोन जिथुनि शिक्षानि जा सोलोंथाइनि जा जोंहा राहा जों गावनो लानांगौ बा माबायदि जों सोलोंथाइ होलांनांगोन बेफोरखौ जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्टनि गेजेरावनो बिथांमोना सालायनो हागोन स्कुलफोरखौ माबोरै प्रभिन्सियलाइज खालामनांगौ मा समाव फोरोंगिरिखौ मा हरनांगोन बबे स्कुलाव फोरोंगिरि गैया बेफोरखौ डाइरेक्टलि नायनो हानाय गोहोआ जिहेतु जोंनियावहाय बे सोलोंथाइनि थाखाय जों दिनै सोमावसारनो गोनां बा फिन सोरनियावबा नेनो गोनां जोंहा जिहेतु गैया बेखौ जों नुनो मोन्दों लोगोसे जिथु प्रशासनिक पावार जिथुनाखि जोंनि बिटिआरनि गेजेराव थोंजोङै मोनसे खोथाखौ जों फैनायखौ जों खोनानो मोन्दों जे जोंनि प्रशासनिक पावारखौ पुलिसफोरखौ जिथु बाहायनो हानाय गोहो बे बिटिआरनि गेजेरजों बेखौ फायदों होननानै जों खोनानो मोन्दों आरो ओंखायनो जाब्रबथाय जाथायफोरखौ जोंनि एमसिएलए इएम बिथांमोना बिथांमोनानो नायनानै मा जादों मा जायाखै बेखौ बेबस्था लानायनि थोंजों बेबस्था जिहेतु बेयाव फैबाय ओंखायनो जाब्रबथाय जाथायफोरखौ जों एसे नायलायनो हागोन बे बिटिआर काउन्सिलानो बेखौ नायलायनानै सामलायनो हागोन दा बेयाव आखा खालामदों बेबायदिहै जोंहा फिन सोमावसारनो गोनांनि लामाया एसे गैया जानानै फैदों दा बेनिफ्राय जों मोनसे खोथाखौ खोनानो मोनखादों जे जिथुनाखि सेन्ट्रेलनिफ्राय जाफोर रां फैगोन बे थोंजोङै जोंनि बिटिआर जा सोरखार जागोन जायफोरा बे काउन्टिखौ सोलायगोन बिथांमोननि फैगोन होनना बुंदों आरो बेबायदिहै जों बेलेगनो सोनारना थानो गोनां जानाय नङा बे फैसा फैनायखौ जों जाहाथे मोजाङै जे बिटिआर जिथु सामलायगिरि बिथांमोनानो मोजाङै सामलायनो हागोन होननानै जों आसा फारिदों बेनि लोगोसे जों बिटिआर आरो मोनसे खोथाखौ जों नुनो मोन्दों आरो जाय खोथाया जोंखौ गोजोननाय होदों काउन्सिलनि लोगोसे साधारन जनसाधारना जों बायदि सुबुङा बा बेयो बिटिसि ओनसोलाव थानाय बर' हारिजों लोगोसे गुबुन हारिनि जायफोरा सुबुं बिथांमोनाबो मोजाङै सोलिलांनायनि राहा बा गावनि न'खराव थानानै गावनि बे ओनसोलाव थानानै खामायनानै गावनि गथ' गथायजों जयै जाफानो हानाय बे राहा बे राहायाव हयथ' जोंहा बिटिआरनि गेजेरजों फैदों होननानै जों मोन्थिनो मोन्दों बा एसे सावरायोबा बेखौ मोनगोन जों मालाय रायजोखौ जों सोनारना थानो गोनां जानाय नङा जे बिटिआरनि आं मोनसे खोथाखौ गिबियावनो बुंनो नागिरदों जे जोंहा जा जिथुनाखि सुबुं सम्पद सृष्टि खालामनाय मानसिखौ सासे जाहाथे सुबुंनि सम्पद जायो जोंहा बर' हारिनि अनगायैबो बे जाहाथे बुहुमनि सासे सम्पद जायो दा बेबायदि खालामनो हानाय सृष्टि खालामनो हानाय जोंहा बे बिजोंफोरा जोंनि बिटिआरआव सारि सारि फैनायखौ जों नुनो मोन्दों दा मोनसे खोथाखौ जों माने सासे डाक्टरा साना जिबायदि गावखौ हरदों थिग बेबायदि सासे डक्टरखौ हरदों आरो साननि सोरांनि गेजेरजों दंफां लाइफाङा जिबायदि गाव आदारखौ बानायनानै सुबुं माहारिखौ बा बे जिब जुनारखौ गासैबो थांना थानायाव सहाय खालाम थिग बेबायदिनो डाक्टरा गावनि सोलोंथाइनि गोहोजों जोंनि गोबां हाजार लाख सुबुं गावनि बे केरियारनि समायावहा बियो फोथांना लाखिनो लांनो हायो दा बिथांमोना डक्टर गैयामोनब्ला दिनै सुबुङाव जों थांना थानो हानाय नङामोन बेबायदि डक्टर बनायनो हानाय बिजोङा जोंनि बे बिटिसि बिटिआरनि गेजेरजों फैबाय दा इन्जिनियार सासेखौ बुंनो हायो इन्जिनियारा जोंनि सुबुं सम्पद होननानै बयबो मोनथिखायो बे इन्जिनियार अकल जोंनि बिटिसिनि नङा बिटिआरनि नङाबा जोंनि बर'फोरनिल' नङा बे इन्जिनियार जानाय लोगो लोगो बुहुमाव बे सासे आबुं मानसि ओरैबायदिहै बे थांना थानो हायो आरो दिनै जोंहा मबाइल फनानो जा बे इलेक्ट्रिक बायदिसिनायानो जा गारि गुरायानो जा जितु इन्जिनियारफोर बानाय बेबायदि सम्पदखौ सृष्टि खालामनो हानाय आगोलाव जितु गैयामोनब्लाबो दिनै बिटिआरआव बेफोरबो फैगासिनो दङ सासे भेटेनारि डक्टरा जिब जुनारखौ फाहामनो हायो बिनि गेजेरजोंबो जों मानसि गावखुंथायखौबो खुंलांनो न'खरखौ खुंलांनो हायो थिग बेबायदिनो गेलेनायनि गेजेरजों गोबां सुबुङा गावनि न'खरखौ फोथांनानै लाखिनो हायो गावनि न'खरखौ खुंलांनो हायो बिनि लोगोसे बर' हारिनि लोगोसे गावनि हारिनि लोगोसे गावनि देशनि लोगोसे गासै सुबुंनि सिनाय जानाय मोनसे खालामनाय बिदिनो आर्ट कलेज आर्ट खालामनानै मानसिफ्रा सुबुं सृष्टि जानो हायो बा गाव सोलिनो हानायनि लोगोसे न'खरखौबो मोजाङै सोलिलांनो हायो बेफोरबायदि गासै जिथु बिजों बानायनो हानाय जौमा कलेज फरायसालियानो जा इउनिभारसिटियानो जा बायदिसिनायानो जा बेफोर जोंनि बिटिआरनि गेजेरजों फैनायखाय आरो जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफोरा बा फैबाय थानाय जाफोर सुबुंफोरखौ जों साफा सुबुं खालामनो हायो आरो बेफोरो दिनै बहाबा थांनानै जों फरायहैनो गोनां जानाय नंला जोंनि गावनि न'खराव थानानै गावनि बिखुमैनियाव थानानै गावनि बिमानियाव थानानै गावनि बिमायनियाव थानानै बेफोर शिक्षाखौ जों लानो हासिगोन आरो जोंनि बर' हारिया साफा सम्पद खालामनाय लोगोजों बियोजों थाफानाय गुबुन हारिफोराबो बिथांमोनखौ मोनसे सम्पद खालामलांनो हागोन दा बिनि गेजेरजों जोंनि साधारन सुबुंफोरा मा मुलाम्फा जादों बे खोथाखौ जों नायनो गोनां जागोन दा दिनै जायफोरानोखि जोंनि बेयावहाय कलेजफोर जौमाफोर इन्जिनियार कलेज CIT कलेज NIT बायदिसिना जिबिला भेटेनारि कलेज एबा अर्गेनिक जिबिला हासार बानायनाय
बा IIT आनो जा बायदिसिना जौमा फरायसालिफोरा बा इउनिभारसिटिफोरा जितु सारि सारि फैदों बेयावहाय अकल जोंनि बिटिआरनि सुबुंफोराल' फरायनाय नङा बेयाव गोबां गुबुननिफ्राय फैनानैबो फरायफैनो हागोन आरो बेयाव फरायफैगोन आरो बेफोर फरायफैनाय सुबुंफोरा जितु बेयाव हस्टेलफोराव गासैबो थानो हानाय नङा ओंखायनो बिथांमोना जायफोर गामि खाथि खाला न'खरफोरा बिथांमोननो रुम भारा होनानै बे थानाय सुबुंफोरा मोजाङै सोलिनो हागोन होननानै जितु जों मोनथिना मोन्दों आरो बिदि थाखाय जितु बेयाव फैनाय जितु मास्टरानो जा सोरबायानो प्रफेसारानो जा बिथांमोनाबो बे ओनसोलाव जिहेतु न'फोर भारा लानानै थानो हागोन ओंखायनो बे खाथिनि गामिफोरा जिफोराव जों इनस्टिट्युटफोरा थागोन बे खाथिनि गामिफोरा सोलिनायनि जितु राहा गाव सोलिनायनि जितु राहा न' बांखौ बनायना होनानै बिथांमोननो थानायनि बेबस्था खालामना होनानै जिउ खुंनायनि राहाया एसे फैदों होननानै जों बेखौ हमनो हाखादों बा बिटिआरनि गेजेराव फैदों होननानै जों मोनथि मोनखादों आरो बेनि लोगोसे अनलि जों बेखौ नायबानो जानाय नङा बिथांमोना जुदि गभर्नमेन्टआ मोनसे खोथाखौ नायनांगोन जे जोंनि बेयावहाय जाफोर जौमा फरायसालि जागोन इउनिभारसिटि जागोन बिनि खाथि खाला जायगायाव जाहाथे थानायनि थाखाय जितु छात्रफोरा फैनानै फरायसाफोरा फैनानै जाहाथे थानायनि बेबस्थाखौ मोजां मोनो जानाय लोंनाय बेबस्थाखौ बिथांमोना मोजां जाहाथे मोनो बा इउरिन खालामनाय बाथरुम बेफोर जाहाथे रुमफोरखौ मोजां फोसाबना लानो हायो बेबायदि जुदि गामिखौ एसे डेभेलप खालामनोसै बिथांखि जुदि बिटिआरआ लायोबा बिथांमोना सिन्था खालामोबा निस्सय जोंनि बे खाथि खाला थानाय जे इउनिभारसिटिनि खाथि खाला थानाय साफ्रोमबो सुबुङा सोलिनो हानायनि राहाखौ जों मोन्दों होननानै जों बेयाव बुंनो हायो बेनि लोगोसे जायफोरा बेयाव नायनो फैगोन गावनि गथ' गथायखौ नायनो फैगोन बा बिथां थांलाय फैलाय खालामगोन बिथांमोननि थाखायबो जुदि जायफोरानि गारि सालायना जायो रिक्सा सालायना जायो बायदिसिना सालायना जायो बिथांमोननि मोनसे सुबिदा फैदों बिथांमोनाबो बे बिथांमोनखौ लांलाय लाबोलाय खालामलांनानै बे भारा बुनानै बिसोरनि न'खरखौ बिथांमोनाबो सोलिनायनि मोनसे लामाखौ मोन्दों बेफोर जों बिटिआरनि गेजेरजों फैदों होननानै जों जिहेतु मोनथि मोननानै जोंनि मोनफ्रोम न'खरफ्रा गोबां गोजोननाय मोन्दों नाथाय मोनसे खोथाखौ जों बुंखागोन जे अनलि जोंनो बेफोरखौ लाबोनो हाबानोल'सो जानाय नङा जोंनो बेफोर टाउनफोरनि जायफोरानोखि जोङो टाउन थागोन खाथि खाला जाफोर टाउन थागोन बेयाव जाहाथे नांगौ बायदियै बिथांमोना नागिरबानो जाहाथे मोनो हस्टेलानो जा रेस्टुरेन्टआनो जा बायदिसिनाखौ जाहाथे बेयाव डेभेलप खालामनो नांगौ बायदि थानायनि बेबस्था कमिउनिकेसननि बेबस्थाखौ जुदि बिथांमोना मोजां खालामनो हायो खिन्थु कमिउनिकेसननि बेबस्थाखौ मोजां खालामना होआब्ला बा बेयाव थानायनि जायगाखौ जुदि मोजां मोनाब्ला गुबुननिफ्राय फैनाय मानसिफ्रा हयथ' निस्सय जोंनियाव फैनाय नङा बेफोरखौ जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्टआ जायफोरा फैगोन बेयाव जोंनि पार्टिनि खोथाखौ बुङाखै इउपिपिएलआव फैनो हागौ बिपिएफआव फैनो हागौ बिथांमोना खिन्थु बेखौ नायनो गोनां जादों लोगोसे आरो मोनसे खोथाखौ जों मोनथिना मोन्दों जे जिथुनिखि जोंहा जाफोर पिकनिक प्लेस बे बिटिआरनि गेजेरजों पिकनिक प्लेसनि खोथाखौ बिथांमोना लाफादों बेखौ जों एमओएसआव नायना नुनो मोनखादों दा पिकनिक प्लेसफोरखौ जुदि मोजां जौगाखां खालामना होयोब्ला निस्सय गुबुननिफ्राय जोंनि बे पिकनिक प्लेसआव दासिमबो फैगासिनो जोङो उनफाराव जोंनि समस्या मोजां जायोबा जों बयबो मोजाङै थालायनो हायोबा जोंनि बे बिटिआरआ गोजोन फैयोबा दिनै जिहेतु गासै उग्रपन्थिफोरा गाव सारेन्डार खालामजोब्बाय गावबा गाव न'खर दानायनि लामायाव थांबाय मेन पथआव फैबाय जोंहा बेयाव हायोब्ला जिहेतु जालाय बयबो जुदि मिलाय जानानै बेखौ खालामनो हायोबा निस्सय बेफोरबायदि मानसिया जोंनि बेयाव फैगोन फैनाय लोगो लोगो बिथांमोना अकल बेयाव नायनोल'सो फैनाय नङा जानो लोंनो फैगोन आरो बेफोर पिकनिक प्लेसआव जों बयबो सुबुङा दखान पहर होनानै बायदिसिना फिथाइ सामथाइ फाननानै जों सोलिनायनि जिथु राहा बेखौ जों पाब्लिकआबो मोननायनि मोनसे माबाखौ मोनदों मोनसेल' नङा गोबांखौ बनायनायनि बिथांमोना होखादों बे माबायाव मोनखादों आरो जों बेफोरखौ जिथु फैदों नाथाय खोथाया जाहैबाय जोंनि गासै रायजो राजाया बेखौ नोजोर होनांगोन जे थारैनो बिटिआरखौ जुदि जों दिनै जाफोर बिथांमोननि साननाय हनाय गेदेमा बिथांमोना दिनै एकर्डनि गेजेरजों जाफोरखौ लाबोना फैदों दा बेखौ जुदि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौब्ला जों सुबुंफोरा गासैबो सहयोग खालामनांगोन आरो जुदि सहयोग खालामाब्ला बिथांमोना बोरै खालामनो दिनै एनडिएफबिखौ जुदि आखा खालामना थायोब्ला एनडिएफबिआ दिनै गुबै खुंथियाव फैनाय लोगो लोगो बिथांमोना गावबा गाव केडारफोरा गावबा गाव साकरिनि बेबस्थाखौ लासिगोन आरो गावफोर न'खर सालायनायनि बेबस्थाखौ लागोन दिनै बे बिटिआरखौ जाफुंसार खालामनोब्ला जोंनि बे थालांनाय बिटिआर ओनसोलाव जाफोर सुबुं थागोन दिनै बिटिसि ओनसोलाव खमैनो 30 लाख सुबुं दङ बे 30 लाख सुबुङा गोरोबलायनानै जों बे बिटिआरखौ जाफुंसार खालामनो जों सहयोग खालामलांनांगोन जों बिथांमोनखौ हेफाजाब होनांगोन आरो बिथांमोना गभर्नमेन्ट बिथाङाबो जायफोरानोखि बियो बिटिआरखौ सामलायफैगोन बिथांमोना बेखौ नोजोर होनांगोन जाहाथे पाब्लिकनि जाफोर सोलिनायनि राहा जायफोरा बे इनस्टिटिउटनि खाथि खाला थागोन बिथांमोननि न'खरखौ फाहामना लानो थाखाय सासे फैनानै जाहाथे बेयाव मोजाङै रुम भारा लानानै थानो हायो बेबायदिहै न'खौ बानायना लानो थाखाय लुन सुननि बेबस्था बिथांमोना खालामना होनांगोन रेस्टुरेन्ट खालामना होनो थाखाय जिहेतु बेबस्था गैया गाव बनायना लानो हाया जोंहा जिहेतु दुर्बलखा बेबायदि बेफोर टाउनफोरखौ बिथांमोना फेदेरनायनि रेस्टुरेन्ट बायदिसिना बनायना होनायनि जाहाथे
बिथांमोन अभिभाबकफोरा फैनानै जाहाथे बेयाव दसे जिरायलांनो हायो बा थालांनो हायो नांगौ बायदि बिथांमोना समखौ बेयाव गावनि गथ'जों थाफानानै बे रेस्टुरेन्ट जिरायलांनानै जाना लोंना थांनो हायो बेबायदि बेबस्था खालामना होबासो निस्सय बे जोंनि बिटिआरनि जा सिमां बे जाफुंगोन बे कलेजफोरा जाफुंगोन जुदि थानायनि बेबस्था जों होनो हायाबा जों बिटिसिआव दिनैसिम नुगासिनो दोङो जोंहा मेडिकेल कलेज दङ खैराबारि दङ भेरगावबो जों नुगासिनो 100 बेड बेयाव डक्टरखौ सासेबो लाबोनो हाया दा बेयाव जोङो डाइरेक्टलि नायनो थाङोबा नैबे जितु मेडिकेल CHC नि डक्टर सासेबो गैया PHC निल'सो दोङो दा भेरगाव हयथ' CHC नि डक्टरखौ जों लाबोनो हायाखै बिनि कारना मा जोंनि टाउनफोरा मोजां नङा कमिउनिकेसना मोजां नङा रेस्टुरेन्ट मोनसे गैया बिसोर फैनानै थानायनि बेबस्था मोनसे गैया बिथांमोना रुम भारा थानो हानाय बायदिहाय जोंहा मोजां न'खर गैया खाथि खाला बेफोरखौ जुदि मोजां खालामना होयो बिटिआरनि जिबिलाकनिखि जोंहा नायबिजिरनो फैनाय जायफोर पिकनिक प्लेस बेफोर खाथि खालानि जायगाफोरखौ मोजां खालामना होयो बेपार बानिज्य खालामनो जाहाथे लुनफोरखौ मोजाङै होलायो बयबो रेस्टुरेन्टखौ मोजां बानायना होयो होमबाना निस्सय जोंनि बिटिआरआ मोनसे सनानि बिटिआर जानानै फैगोन दा जोंनि बेयाव जों नायनो हायो जोंनि बिटिआर जा ओनसोल बियो नायनो थाङोब्ला गुवाराथ' जोंहा आधा घन्टायावनो जों बेफार जानो हायो खिन्थु एसे लाम गोलाव दा बेयाव सुबुं बिजों सम्पद सृष्टि खालामनाय इउनिभारसिटिफोरा बा इनस्टिटिउसनफोरा दा दिनै सारि जनानै थादों दा बेयाव जों नायनो थाङोब्ला नुनो मोनगोन दा खमान 15 किल'मिटार 20 किल'मिटार गोजानै मोनफा जोंहा दङ जेनेबा हमनानै ला आरो बिनि अनगायैबो ट्रेन डाब्बा बानायनाय जिबिलाकनि कारखाना बेफोरनि गेजेराव जोंनि जायफोरानि बाहेरायाव खामानि मावहैनाय दा बेफोर सुबुङा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि बर' सुबुंफोरा बेफोराव खामानि मावनानै सोलिनो हागोन नाथाय बेफोरखौ जों जाफुंसार होनो बयबो हेफाजाब होलांनांगोन आरो बेफोराव सरकारा जा बिटिआर सोरखारखौ सोलायगोन बेयाव कुनु पार्टिनि खोथा गैया बिथांमोना फैनानै बेखौ सहयोग खालामफैनांगन होमबानियानो जों निस्सय सानगोन जे बे बिटिआरआ मोनसे जोंनि सनानि बिटिआर जागोन आरो बे बिटिआरखौ गुबुन ओनसोलनिफ्राबो दा असमनियानो जा बायदिसिनायानो जा बिथांमोनाबो बे नर्थ इस्टनि बे बिटिआर ओनसोलखौ मोनसे सनानि ओनसोल होननानै बुंगोन आं निस्सय बेखौ आसा खालामदों लोगोसे आं बे समाव बेखौ बुंनो नागिरगोन बेवहाय मोनफ्रोम न'खर आफाद बायदियै जोंखौ नैखौल'सो बुंनो नाङा जे नोंथाङा बिथांमोना अकल गावसोरनि जिथुनिखि मुलाम्फा बेखौल'सो नागिरदों बा अनसुंथाइखौ नागिरदों बा रिहेबिलिटेसन मुवा साकरिल'सो नागिरदों नाथाय बे नङा जोंनि मोनफ्रोमफोरा जि योगदान होबाय बिनि गेजेरजों दा जोंनि जायफोरा दैदेनगिरि बिथांमोना बेसेबां खस्थ'नि गेजेरजों आरो लोगोसे जोंनि जायफोरानोखि बेयाव दोनफायोमोन केदार बायदियै बिथांमोना बेसेबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै बिटिआरआ फैदों दा बेखौ बयबो जाफुंसार होनायखौ जाहाथे सहयोग खालामलाङो जोंनि पाब्लिकफोराबो जायफोरानोखि दैदेनगिरि बिथांमोना गोनो गोथो खोथाखौ बुंबाय थादों दा बे गोनो गोथो खोथाखौ बुंनायखौ खोनासङालासेनो जों बे इमप्लिमेन्ट खालामलांनांगोन जुदि नङाब्ला बिथांमोननि खोथाखौ खोनासंनानै बिटिआरआव जेबो गैया होननानै जों दावराव दावसि खालामोबा जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय सहाय सहयोग खालामा निस्सय जोंनि बिटिआरआ जाफुंनाय नङा आरो जाफुङाब्ला जों दिनै जेसेबां मानसिया दिनै 5-6 सुबुङा जिउमा दान होनायनि उनावबो निस्सय उनपासावबो जोंहा बेबायदि जिउ दान होनो गोनां जानो हागौ आरो जोंनि गेजेराव शान्तिया फैनाय नङा ओंखायनो बयबो गौतमफोरखौ खावलायगोन जे जों जिबायदि एसे शेयार खालामजालायदों जोंनि गोरोन्थि जुदि माबा जादों बिथांमोना बुंथों बिथांमोनाबो बिटिआरखौ जों माबायदि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ जाफुंसार होनांगौ बिनि सायाव जाहाथे बयबो कमेन्टखौ होलायो सोरबा दैदेनगिरि लोगोसे बुंनो सोनारनानै थानो नाङा या दैदेनगिरि मोनसे खोथाखौ बुंनो नागिरगोन आं जे बिथांमोना जेन जाफोरानोखि दिनै इलेक्सन समाव बायदिसिना स्पिचखौ होयो बायदिसिना माबायाव होयो बिथांमोना जेरै नै खोथाखौ बुङो जे जोंनि डेभेलपमेन्टनि खोथा सिन्था खालामो जोंनि रास्ता पदलिखौ बानायनायनि सेस्टाखौ खालामो जोंनि बे टाउन सहरखौ मोजां खालामनाय सिन्ताखौ जाहाथे खालामो जाहाथे बेयाव स्पिचाव बुङो सोरखौ बायखांनाय बायदिसिना खोथाखौ बुङोब्ला जोंहा बेसे दुखु नांखांनाय बायदि मोनो दा ओंखायनो बुंगोन जे जिबिलाकनिखौ बुंदों जायफोर बाहायस' होदों दा बिथांमोना जोंनि मोनफ्रोम न'खरफोरखौ खायफा सुबुङा बुंदों जे जों नायगोन बेखौ खोनानो मोनदों खिन्थु बिपि पार्टिनिफ्राय दिनैसिम खोनानो मोनाखै बिथांमोना फैनायनि उनावहा जोंनि मोनफ्रोम न'खरफोरखौ रिहेबिलिटेसन होगोन ना होआ बा नायफिनगोन ना नायफिना बे खोथाखौ हयथ' जों मोनाखै खोनानो मोनथ'वाखै जों आसा खालामगोन निस्सय बिपि पार्टिया फैयोब्लाबो जोंनि बे मोनफ्रोम न'खरफोरखौ नायफायनानै लोगोसे बिटिआरआव जा सक्ति दङ बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायखौ सहयोग खालामगोन आरो जायफोरा आगोलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो ज' जालायनानै जे बिटिआरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाय लोगोसे बे बिटिआर बाखि जायफोर बिटिआरआव दङ बयखौबो जाहाथे सहयोग खालामलाङो जों थांना थानायाव जिथु लामा जों नुहुरगासिनो दङ बे लामाफोरखौ जाहाथे मोजां खालामनाय स्रां खालामनाय बिथांमोना राजनिति भाबै सरकारजों माबायदि नांनानै लाबोनानै बेखौ मोजां खालामना होनो हायोबा जोंखौ सोलिनायनि लामाखौ दखान पहरफोरखौ बे रेस्टुरेन्टफोरखौ जायफोरा लामा दथाखौ मोजां खालामना जाहाथे गुबुननि मानसिफ्रा फैबाय थानो हायो बेफोरखौ जाहाथे खालामनायखौ लुबैजागोन बेखौनो जों खावलायहरगोन आरो बेखौ खावलायनानै जों दिनैनि जा जोंनि मोनफ्रोम न'खर आफादनिफ्राय जों रायजो राजासिम जोंनिफ्राय जिथु कमेन्ट जों जिथु नुदों दा बेखौ जों फोरमायबाय लोगोसे जों आसा फारिगोन जोंना जुदि गोरोन्थि जादोंमोन निस्सय नोंथांमोना जोंखौ बुंहरफिनगोन
दा नोंथांमोना माबायदि नुदों बिटिआरआव जुदि माबा थालांमारदोंबा दानो जाहाथे बुंना होयो बे दैदेनगिरि बिथांमोनाबो जाहाथे बेखौ सिन्था खालामनो हायो लोगोसे जाय दैदेनगिरि बिथांमोना बुंदों बिटिआरआ जे दावदै खख्ला जेबो मोनाखै सोरबा फाननानै फैबाय दा बिथांमोना माबायदि दावदै खख्ला नुखो जों मा खालामनांगोन बेखौ रायजोनि जायगायाव जों बायदि बिदि बुंदों बेबायदि जाहाथे जनायना होयो बेखौ जों खावलायगोन आरो बेखौनो बुंनानै दिनै नोंथांमोना जाहाथे जोंनि बेयाव फैनानै जों रायजो राजानि सेराव जे जोंनि बे जोंनि बिबुंथिखौ जा जों बुंनो नागिरनाय बेखौ फोसावनायनि थाखाय साबायखर थाबाय आरो जोंनि मुंख्लंफोरा सोरगोआव जा गोजोन थानाय बेखौनो जों गसाइ आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनानै जोंनि बे बिबुंथि बेखिनियावनो फोजोबबाय।